लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि आबादफोरा खहा जादों नामा? जुदि नोंथांनि आबादा खहा जादों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि आबादफोरा बायदि थासारिजों खहा जादोंब्ला सरकारा नोंथांनि खहा जानाय आबादफोरनि खहाखौ सुफुंनानै होगोन। फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला। नंगौ, नोंथांनि आबादा खहा जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया। सरकारा खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन। बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन। सिगां समनिफ्रायनो 19,67 लाख आबादारिफोरा फसल बीमानि मुलाम्फाखौ मोनखांबाय आरो 1,65 लाख आबादारिफोरा दाबि होनाय दं। लोगोसे 70 कौटिनि बांसिन आबादारिफोरनि आर'जलाइ मोननो हादोंमोन। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो सम थानायावनो फसलनि बीमा खालामनानै ला। नोंथाङा बांसिन मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नम्बराव कल खालामनो हागोन। नंगौ, आबाद आरो आबादारि मन्थ्रि बिफान आरो भारत सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों। लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि आबादफोरा खहा जादों नामा? जुदि नोंथांनि आबादा खहा जादों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि आबादफोरा बायदि थासारिजों खहा जादोंब्ला सरकारा नोंथांनि खहा जानाय आबादफोरनि खहाखौ सुफुंनानै होगोन। फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला। नंगौ, नोंथांनि आबादा खहा जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया। सरकारा खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन। बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन। सिगां समनिफ्रायनो 19,67 लाख आबादारिफोरा फसल बीमानि मुलाम्फाखौ मोनखांबाय आरो 1,65 लाख आबादारिफोरा दाबि होनाय दं। लोगोसे 70 कौटिनि बांसिन आबादारिफोरनि आर'जलाइ मोननो हादोंमोन। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो सम थानायावनो फसलनि बीमा खालामनानै ला। नोंथाङा बांसिन मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नम्बराव कल खालामनो हागोन। नंगौ, आबाद आरो आबादारि मन्थ्रि बिफान आरो भारत सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों। लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि आबादफोरा खहा जादों नामा? जुदि नोंथांनि आबादा खहा जादों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि आबादफोरा बायदि थासारिजों खहा जादोंब्ला सरकारा नोंथांनि खहा जानाय आबादफोरनि खहाखौ सुफुंनानै होगोन। फैगौ 15 फेब्रुआरिनि सिगां नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै ला। नंगौ, नोंथांनि आबादा खहा जादोंब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया। सरकारा खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय खहा सुफुंनानै होगोन। बेनि थाखाय नोंथाङा फसलनि बीमा खालामनानै लानांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि फसलनि बीमा खालामबायब्ला नोंथाङा रां मोननो हागोन। सिगां समनिफ्रायनो 19,67 लाख आबादारिफोरा फसल बीमानि मुलाम्फाखौ मोनखांबाय आरो 1,65 लाख आबादारिफोरा दाबि होनाय दं। लोगोसे 70 कौटिनि बांसिन आबादारिफोरनि आर'जलाइ मोननो हादोंमोन। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो सम थानायावनो फसलनि बीमा खालामनानै ला। नोंथाङा बांसिन मिथिनो थाखाय 14447 हेल्पलाइन नम्बराव कल खालामनो हागोन। नंगौ, आबाद आरो आबादारि मन्थ्रि बिफान आरो भारत सरकारा मोनसे फोसावथाय फोसावदों।